खुलुमबाय लोगोफोर गोबाव समनि उनाव नै बेरायनो थांनो ओंखारलायबाय गसाइगाव सोहोरसिम बेरायहैनो नागिरदों रायमना नेशनेल पार्क नायहैनो बङाइगाव मोननोसै साफ्राकाटा मोनबाय किसान बाजारनि ब्रिज दासिमबो ओपनिं खालामा बेखौ माबोरै जाखो लाइटआनो दाबो दं इनियावलाय लाइटखौ लगायलायदों चापागुरि फ्लाइओभार ओपनिं जाबाय नै दिनै फार्स्ट गाखोजेनबाय चापागुरि फ्लाइओभार हिमालया हिमालय हटेल जों बहा थांगासिनो दा रायमना रायमना जिलापि जानायनि फैगोन जिलापि जाना फैगोन रायमनायाव जिलापि मोनो औ मोनोना ओमफ्राय माबा सौदारि खाट नायनो फैगोन मा खाट सौदारि खाट ओमफ्राय मैदेर नायगोन मैदेर नुबावगोन दा आं मैदेर आनै मैदेर नैबो आं दियार ओमफ्राय निया बोरमा ओमफ्राय निया मोनसे मैदेर ओमफ्राय निबो मोनसे मैदेर मासे जागोन सबकाटा बाजार ना सबकाटा जिबौ अरनाय नामा जिबौ अरनाय बाजार फैयै नै मोनाफैबाय रायमना गेट फैबाय गोदान रायमना मोनफैबाय गोदान गेट बानायदों इखो Sia halo ikut naik naik dah naik deh Engkau fैबाय मा जागोन मा जागोन पकरा जिलापियालाय जिलापिया आंथ' नायखागोन ओरैसो नुयो गानिथिंसो नैबे ब्रिजआवनो आरोखि ब्रिज सिङाव न' लुनानै थादों होननाया नै ओरैहाय आरोखि नैबे सिङावनो दं आरो फेमिलि मोनसे ओरै फैबाय नैयावनो आरोना बे ब्रिजनि सिङावनो अन्थाइनि गस्ला बबे इयो अन्थाइनि गस्ला नामा गस्ला दं ओमफ्राय इखौ जरायना अन्थाइनि ए गस्ला दे कैमरामैन फोकस करो कैमरामैन फोकस जल्दी फोकस करो कैमरामैन जल्दी फोकस करो कैमरामैन जाबायना लाखादों सौदारि घाट सौदारि घाट Katalaga Hotel ना खान्थाल हटेल गोजांलै गुसु मामि फट' खेबनो गुसुलै ओइ बाबा बथल दं सिथुनाव फैयै चौधुरि घाटसिम मोनफैबाय मोनाफैबाय नै दा चौधुरि घाटआव दङ मोनाफैबाय थ' दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय बाय